तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलियाव कन्स्टिट्युएन्सि थाखोनि बड'लेण्ड CEM काप 2025 खौ जागायबाय। बिटिआर हालामनि गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनाय थांखिजों प्रमद बर'नि दैदेननायजों आथिखालाव बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो बियाबावनो बड'लेण्ड CEM काप 2025 नि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दं। BCDC थाखोनि जोलुर बादायलायनाया जोबनायनि उनाव दायो बियाब एबा कन्स्टिट्युएन्सि थाखोनि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दं। दिनै तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलि बियाबाव कन्स्टिट्युएन्सि थाखोनि बड'लेण्ड CEM काप 2025 जोलुर बादायलायनायखौ तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया बेखेवनानै होयो। दारांगाजुलि बियाबाव गासै मोन 8 BCDC दं। बेनि गेजेराव बादायलायनाया जागोन बिटिआर गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों थांखि लानानै खामानि मावनायनि थाखाय बिटिआर हालामा फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों जौगानो हादों आरो गेलेमु बिथिङावबो जौगानाय फैदों होनना फोरमायथियो दारांगाजुलि बियाबनि TCLCCनि मासिगिरि फणीन्द्र नार्जारिया। दारांगाजुलि समस्तिनि गिबि खेबनि थाखाय जे बड'लेण्ड CEM काप फुटबल बादायलायनाय बे बादायलायनायनि जिथु समस्ति लेभेलनि गेलेनाय बेखौ दिनै जोङो बेखेवनाय हाबाफारि आरो बे बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन जोंनि 43 नं टाउन इलेक्सन MLA बिथां जलेन दैमारि आरो लोगोसे बेवहाय थादोंमोन 22 नं दारांगाजुलि समस्तिनि MCL बिथां बिजगोरान नार्जारि आरो बिथांमोननि जिथु बेखेवना होनाय मेहेरगोनां बेखेवना होनायजों दिनै खेलाखौ जों जागायजेनबाय। ओरैनो जोंनि गाइडलाइना दङमोन गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि गाइडलाइन मथे 23 जुननिफ्राय 22 जुनसिम जोङो फाइनाल खेलाखौ होनांगौ आरो दिनै जों जागायजेनबाय आरो जोंनि बेवहाय दिनै दारांगाजुलि समस्तिनि बेन्दोङाव जिथु 9टा BCDC दङ बे 9टा BCDCनि 9टा टीम दिनै माने जोंनियाव गेलेगोन आरो बे 9टा टीमावहाय दिनै जोङो मोनथाम खेला गेलेगोन। मोननै खेलाया जाहैबाय फार्स्ट राउन्ड आरो मोनसेया जाहैबाय सेमिफाइनाल। बेनिफ्राय गाबोनबो जोङो मोनथाम खेला गेलेगोन बिनि उनावहाय जोङो समफोर फाइनाल खेलाया गेलेगोन। जों बेखौनो बाख्नायनांगोन जे गुबुन गुबुन जेरैहाय माखासे फ्लेगशिप प्रग्रामफोर लानानै गभर्नमेन्टआ मावबाय थादों बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै जिखिनि CEM काप होदों बड'लेण्डआवहाय बेनि गेजेरजों जोङो जिखिनि जोंनि ओनसोलावहाय गोग्लैसोनानै थानाय गामियारि ओनसोलाव जिखिनि रोंनानै थानाय थाखुमानाय फुटबल गेलेनाय बादायलायनो हानाय बे रोंगौथिखौ जोंनि प्लेयारफ्रा देखायनो हागोन आरो बेजों लोगोसेनो बिथांमोननि भबिष्यतखौ जों खालामनो हागोन होननानै आसा खालामदों। आरो बिनि उनावहाय जे दारांगाजुलि समस्तिया जोङो समस्ति लेभेलाव जोबखांनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव जागोन होननानै जों मिथिगौ बिनि उनाव आरो BTC लेभेलाव जागोन बेखौ जों बाख्नायनांगोन जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ। जोंनि जिथु मोनदांनाय जिहेथु जोङो थांनाय बारावबो जों गोबां खम भटआव जेनाखैमोन दारांगाजुलि समस्तिया UPPनि बिजाथिया जों एबारबो आसा खालामदों माने जोंनि दला बा पार्टिया जिखिनि खामानि मावबाय थादों दा जोंनि बिथां जलेन दैमारि MLA बिथांनि नाजानायावहाय बिथांनि जिखिनि नाजानाय आरो लोगोसे जोंनि दलनि नाजानाय गोबां दलनिफ्राय दिनै जोंनि दलावहाय UPP दलाव जइन जादों। दिनै BPMनियानो जा सोरबा BJPनि सासेयानो जा गुबुन गुबुन दलनिफ्राय जइन जाबाय थादों। दा जायफोर मानसिफ्रा जइन जानाय हिसाबै जों थांनाय समनिख्रुइ मोजां रिजाल्ट खालामगोन होनना आसा खालामदों आरो फैबाय थानाय जिथु सेप्तेम्बराव BTC बिसायख'थिया जागोन होननानै जिथु फोसावदों बेवहाय जों मोजां रिजाल्ट खालामगोन होननानै दारांगाजुलि समस्तियाव जों मोन्दांथिनो हादों।